खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि दाउ फारौ हांसोफोरखौ लानानै स्राय गरायहरलायबाय आरोखि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो नै जोंना बेफोर सिबगासिनो आरो ओमफ्राय आंहा एकदम नै जिरायनानै साहा लोंगासिनो नै ओमफ्राय जोंहा बिखुनजोआ गाइखेरनि साहा लोङा नालाय ओंखायनो आंहा फुदुंनानै लोंबाय आरो ओमफ्राय नोंथांमोननो मा देखायनाय एसे दिनै देखायनोसै बिजनियावबो थांनो लागा थांनाय जायोना जाया फिक्स बुंनो हाथ'वा थांनाय जायोना जाया फिक्स बुंनो हाथ'वा आरो ओमफ्राय थांनो होननानै सानदोंमोन ओमफ्राय थांनायाबो फिसा खामानि दं आरो ओमफ्राय बे खामानिखौ थांनाय जायोबा नोंथांमोनजों शेयार खालामनानै थांसै बे फिसा खामानिया मा नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुगोन आरो एकदम आं सिखारनानै मेमब्रांनि भिडिअ खालामलायबाय आरो आंना मेमब्रांसिम जायो लोगोफोर माथो खालामनो एकदम बुरिबाय जिहेतु ओमफ्राय मा होनोमोनलाय आब' कबिता सरगयारिया एकदम बिनि रायलायनायखौ जिहेतु होनबाय थायोना बियो बिराद मोजां मोनो अब्ला नायहोलांदो लोगोफोर बेखौ जि मोजां खोनानाय मोनो ओमफ्राय जोंना ओंखाम संनांला आंना बे फिसाजो सोमले बे फिसाजो बुगाले नै लोगोफोर देलाय मालाय एकदम रेडि जालायबाय जोङो थांनो दा थांनाया मायाव दहाय होनदोंमोन आं दा खोन्थागोन होननानै नायलांबाय थाबानो मिथिगोन होननानै ओमफ्राय जोंहा मारा होग्रा मेचिन लानो नागिरदों आरो गोदान ओमफ्राय बेखौनो लायनो थाखाय लायनायाथ' दिनै लाया जेनेबा दिनै एसे गुरलाब नांगौ नालाय गुरलाब बख'नोसै ओमफ्राय जमा होनोसै माबायाव लागोन नालाय एग्रिकालसाराव लागोन नालाय ओमफ्राय बेखौनो जमा होनोसै ओमफ्राय फैसा बख'नोसै जमा होनोसै ओमफ्राय गाबोन नङाबा सबनिया मोनगोन आरो बिथाङाबो ओंखारनानै रेडि जानानै दं आंना स्वामिया स्वामि सनिया आंना मा बिदिनोलाय ओरैसो नाहरनाय एसे नाहरब्रा हामालै बिदि एसे नाहरब्रा नाहरलाय खनसे नाहर दे मबाइलखौ नायाबाबा आंखौल' खनसे नाहर दे देनाय खनसे नाहरलै बेबायदि जाम्बाबालाय बेफोरबायदिखौ थेख्लायनानै दोनबाबो नायदसै आरो लोगोफोर मा खालामनो आंना स्वामिया बिदिनो हाय दे सान्दुं गोसाथार नै अयथासार सान्दुं दुंदों मैया एसे खममोन सान्दुङा मैया आलासि फैनायाव एसे सान्दुं खम जायामोनबाथ' अबस्था गैयि जाखागौमोन एकदम गरममोन होमबाबो बारा एथ'ग्राब मानि गरम नङामोन नोंथांमोना आं मोनसे जिनिस खिन्थानो र' एकदम आंनि बिलोगो सनाया आंनि थाखाय मा लाबोदों जि नायदो नै आंनि बिलोगो सनाया खुमब्रा हांसो जोलाजों जानो थाखाय बेखौ आंनो होफैदों आरो ओमफ्राय बेखौ आङो मायाव जागोन मिथिगौ बेसरकर्मायाव जागोन आङो बेखौ जा गिदिर आरोखि खुमब्राया एसे सायाव दोनसै आं बारा गोबाव दोनबाबो सेवगोन ओंखायनो नै थारुनबो लाबोदोंमोन खुमब्राजों थारुन लाबोदोंमोन आंनि बिलोगोआ आंनो ओमफ्राय थारुनाबो जि मोजां मोनो हादाननि थारुन नालाय गोबोरबा गिदिर गोलाव आरामथार आरो ओमफ्राय दरनैजोंनो बोथिसे जाखायो ओमफ्राय माखासे आइनो ओमफ्राय बिसोर जालिनो बोथिसे ओमफ्राय बै बिसोर गावनि आब'नो जा बोथिसे जानो हरबाय आरो लाबोनाय बुस्थु नालाय बयबो लुबैयोना राननानै हरलायबाय एसे एनै राननानै होलायनांगौ समाव आंबो मोनजागोन ना समाव आंबो मालायनिफ्राय सोरबा जेनेबा लाबोबा मैगं थाइगं लाबोबा जानो लुबैयो नालाय ओंखायनो रानलायनाय जानांगौ रानलायनानै जाबासो बयनिफ्रायबो नों जानो लुबैनायखौ मोनजाफिनगोन ओमफ्राय नोंथ' नङाबा उसुबिदा जायोना बेनो आरो रानलायनानै जानायनि खोथाया ना मा होनो स्टेट बेंकआव मोनफैबाय आरो जों एकदम फैसा बुखांबावबायसो जि फिर दिनै आयौ स्टेट बेंकआव बाहागियाबो एकदम गुरलाब बख'नो फैदों खोमा आरो पेन्सननि मोननाय नामा बख'आ माने बिथांखौ लोगो मोननानै गोसोआनो गोजोनलायबाय आरो पेन्सननि दाबो जायाखै थांसै होमबा बाय बाय इन्दिब्रा बेवाइखौबो ग्राव आरोखि थाग थिगनो ओमफ्राय लोगो मोनबाय रायलायबाय एसे पेन्सननि खामानि दंनो बिथाङा ओमफ्राय दा जों थांसै आरो फैसाखौनो 50,000ल' मोनबाय ओमफ्राय माबा 50,000ल' हरो दाना जारलासोहाय गारिया बाव हा गारिया ओइसिम लायबाय आरो माइखि बाजार बे जाहैबाय माइखि बाजार कलेज थांबाय आरो फैलायबाय एकदम एग्रिकालसार अफिसाव आरो जोङो माबा होनफैदों फर्म बे जों मारा होग्रा लागोन फर्म जमा होनो फैदों आरो जोंखौ मेदामा नेगासिनो जाहैदों फन खालामनानै एकदम टाइम जाबाय नालाय रायलायनो हाला ओंखाम ओंख्रि जानोसै ओमफ्राय नै एग्रिकालसार अफिसाव साहा लोंहोला जोङो ड्राइभारनो बेयाव खुसेर बिदै लोंनो नागिरबाय आरो जोङो जा मारिनाव
लोंगोन र' जौ लोंनो बिगासिनो एकदम मद खाबा खुजियासे बिका ड्राइभार दा मद खाबा লাগে বলে মদ খাই গাড়িতে বেলতে বলে Hoi hoi. Dose. Gelasnya dong merah. जों गामिनि मालाबाफोर लोंफैयोबा नै बेयाव हनुमान मन्दिर खाथियावनो आरो जों गामिनि रावबो सिनायै गैखाया कर'नानि बिजामादै आरो बियो ना जों गामिनि सोरबाफोर लोंफैबा नै बे टिम खाथियावनो हनुमान मन्दिरानो ओरै खिथावनो आरो बे बाहागि मेरला बेखौ खिथाहरदों आरो बियो नै हा सिनाया सिनायो नोङो सिनाया गारानो बेयाबो जोंना मोजांहाय एसे मानसिफोरखौ एकदम माबा खालामना होयो आरो रायलायलायनानै होयो हौवायासो एसे बोरैबा हरदो फैसाया जोंनाव आयु फैसा गैया ओरैनो खुसेर लोंखांनानै बोरैबा खुसेर बिदै लोंनानैसो सान्थि मोनबाय आरो लोगोफोर एकदम जों दा थांसै बागरगाव बाजाराव दसे हाबलांसै ओमफ्राय नै सना नों मानो बिदि खालामो बेबि सना नों बिदि खालामो ओमफ्राय बेबि मालायफ्रा मा सिनायो बागरगाव बाजारनिफ्राय नै लोगोफोर मा लाबोखो समायदों एकदम नै मा लांफैदों बाब नै जिगाब लांफैनाया आयु अबाव मा नागिरो नै बेयाव माइ हाफैदों आरो माइ मोनबाय नालाय नै जों हागोन बिदि मानसि अलसिया जोंनि मानसिफ्रा बायनानैसो लांबावो फैसा होनानै ने ओरैनो लांबा बेखौ लाबोबाय आरो आं बे मैगंखौ बागरगाव बाजारनिफ्राय थास' आथिं आलु सबाय बिमा बानलु आयै गोलैलायबायसो ओमफ्राय अमा बेदर एसे ओमफ्राय नैबे फिसाफोरनि मेथाइ ओमफ्राय नैबे फान्थाव फैयै मोनफैथारबाय एकदम आंगोनि आंगो गामि बाथाबारि नै आयै रमायना बाथाबारि मोनफैबाय लोगोफोर जों बयहाबो ग्रोम जासावजोबथारबाय बाथाबारिया ओरैबो ग्रोम नै बिल्डिं लुबावबायसो जों गामिया नै टाउनाव मा खालामनांगौ बेफोरबायदि बिल्डिं लुयै गामियावनो थानांगौ टाउनाव खारलाङालासिनो गामिफ्राव बिल्डिं लुयै थाबा एकदम गामियानो टाउन बायदि जालायसिगौ ओरैबायदि नायखबायनो हायि जासिगौ जों गामिया एकदम बिराद साख्रिफोर दं नालाय एकदम प्रफेसार इन्जिनियार फौजि मात्र बेंकआव मावनायल' गैया जों गामियाव प्रफेसारबो दं इन्जिनियारबो दं ओमफ्राय मास्टार बिदिथ' दङ मेरला गामियावनो थाजोबबा गामियानो गावजोबसिगौ एकदम ग्रोम माहाजोनानो लाख'नो हालायि नुलायसिगौ आरो जों गामियाव रावबो एफा गैद्रायि नङा जेनेबा फैयै मोनफैबाय एकदम आंनि गामि मोनखांनानै आंगोनि नै इसा मालाय बोरमा फाराम दङ बोरमाफ्रा फैयै मोनफैबाय आंनि न'खौ राखेन बाहागिजों बाहागि लालायाबाबो जायोमोन ओमफ्राय गारनायाव गैयालै बियो बोरैबाथार फैसानि बेलायाव फैसा जा बेलेगथार बियो बेखौ माबोरै बाहागि होननानै सानगोन ने खैदा बाहागिसो हिनजावखौ बारा जाहोनांलासो नोङो बारा अमा बुन्दि बायदि जालायलांबाय थैगोन लादो बाहागिनो एसे आलुआ लादोनो आरो नाबो दंबावो नै दे खोन्थालाय दे गावल' हारसिं सेबा जायो जोंखौ लेंहरा बेखौबो लादोब्रा नै बोरमा फाराम मालिक गोनाङा नै जोंना बेवाइया एकदम बिजनेसमेन जाफुथारदों नामा होनो हमखानो थिनबाय आं बेवाइखौ एकदम पारमानेन्ट आरो मेरला माइ गायदों एकदम 40 बिगासो जागोन खोमा माइ गायनायानो ओमफ्राय बेखायनो एसे थि बेफोरखौनो हमना लाखानोसै आरो गायनाय होन रोगानाय होन आंसो नागिरग्रा जानांसिगोन सोरनाव मारा होनांगौ दं सोरनाव मारा होनांगौ गैया बेथ' नागिरनांगौ जायखिया नालाय आं स्वामिया बोथांखो नै मोस्रोम फिसाफ्रा खारबोजोबगौ मोस्रोमफ्रा जेरै अबावबा माबा माबि मोनामबा लोब खारबोयो बिदि खारबोजोब्बाय आरो जानो नुवाखै मोनफैबाय आं न'आव
अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर ना मा होनो अब्ला बाय बायसै बिमाबो फैदोंमोन आङो ओमफ्राय आंनि बिमाबो फैदोंमोन आरो ओमफ्राय माबाबाय थायासै आं गोबावद्राय जाबायना अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय लोगोमोन बाय बाय लोगोफोर मा बुंनो मा मानो जालायलांबाय आं बुंनोनो रोंनाय नंला नै आंनि न'नि लुक्सआ माइनि